No, no, no. खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि थाखाय दिनै आंनि गोदान भिडिअआ जाहैबाय जोबोद नायनो गोनांथार लोगोफोर। भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगो। नैबे ससे क्लिपखौ नायनानै लाग्रोदो रायजो राजा नोंथांमोन। बेनिफ्राय भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलां। नोंथांमोना फारियै गासैखौबो नुलांजोबनो हागोन सोरनो होनाय जादों। खुलुमबाय आंनि मिनिया बर' इउटुब चेनेल नायगिरि गासैखौबो रायजो राजाफोरखौ आंनि बे फुंबिलिनि गोजोननायखौ आङो रोजा जासिहरनाय जाबाय। दानो आङो नैबे जोंनि चिरां डिस्ट्रिक्ट खुंख्राजरा बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे राङिजरा फरेस्ट भिलेज जे गामि बेफोरावहाय माखासे दुखिया न'खरफोर दङ, गोरिब न'खरफोर दङ। दा आङो बेयाव दंफैयो। दा बे माखासे दुखिया न'खरफोराव होनाय अनसुंथाइ गस्लाफोर होफैनाय मानाय बेफोरो बबे डिपार्टमेन्टनिफ्राय होफैनाय जादों आङो बेखौ जोंनि ब्रादारमोनाव फंनैसो मिथिनानै लागोन। दा ब्रादारा मिथिहोनो हासिगोन। सिगाङाव आं जोंनि फंबाय इउटुबारखौ हामबाय होग्रोयो। जों फैदों जाहैबाय निसिमा इउथ ब्लग इउपिपिएलनिफ्राय। माने एसे साननै सानथामनि सिगां जों एसे एनै माने बहाबा बिसिडिसिफ्रावहाय एकदमबारे गोरिब जेबो माने खाबु मोनै बेफोरखौ नायनानै जों न'खराव हाबनाय जादों। दा जों मोनसे न'खराव दंफैयो, बेस्राफोर जेबो गैया। जाहाथे बे गोजां बोथोर दिनखौ बोरै बारग'होनो थाखाय बिदिनो फिसा माने गस्ला गरम जेकेटफोर लाबोना होफैदों, जाहाथे बिसोरो बेखौ गाननानैहाय बे गोजां बोथोरखौ सोरखिलांनो हायो। दा बेखौ जों निसिमा इउथ इउपिपिएलनिफ्राय फैनानै माने बे हिदानखौ लानानै मावफुंनाय जाफैदों। गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम रोजा मिथिनायनि थाखाय। आरो जोंनि खाथिनि ब्रादार सासे दंबावो, आं बेनावबो फंनैसो मिथिनानै लागोन। दा ब्रादारा गावनि बिबुंथिखौ होनोसै। खुलुमबाय। सिगाङावनो मिनिया बर'खौ खुलुमनाय लाग्रोनाय जाबाय। निसिमा इउथ इउपिपिएलनि जानानै आं बेखौनो बुंनो सानो, जों बयबो मानसिजों मानसि अनलायनांगौ। जाय गोरिब न'खर बेखौ सोरबाफोर एसे एनै अनसुंथाइ होनो हानायफोरा होफैनांगौ। बयबो गावजों गाव अनलायनांगौ। दा नायै नोंसोरो बयबो रायजो राजाफोर माबायदि अबस्थायाव थादों मानसिफोरा। बिसोरो दिनै गस्ला गांसेबो जेकेट गांसेबो बायनानै लानो हायाखै। दा जों थिग बेखौनो एसे एनै सारभाइ खालामनानै जोंनि निसिमा इउथ इउपिपिएलनि जानानै जे हायो अनसुंथाइ होनो होननानै जों आवगायबोनाय जादों। गोजोननाय थाबाय ब्रादारनिसिम। लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो। के सिस्टार মানে চাওয়া যে মানে চোলা আনিয়া দিছে, আপনি কি ক'বলৈ বিচাৰে? কেনেকা লাগিছে মনটো? ভাল না? চাৱাটো তিনজনে? আপোনাৰ চাৱা না? এইটো ডাঙৰ হয় নেকি? এতিয়া চোলা দিয়াহে আপুনি মনত ভাল পাইছেতো? लोगोफोर दायो नैबे मोनसे न'खराव दंफैबावो जोङो, बेयावबो होफैदों आरो माखासे दंबायो। आरो आङो नैबे जाय न'खरनि मानसि आङो बेनाव फंनैसो मिथिनानै लागोन। सिस्टार মানে আপনার সাওয়ার আৰু ওচৰত থাকাৰ সাওয়ার মানে চোলাটো আনি দিছে ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা, আপুনি মনত কেনেকুৱা লাগি আছে? ভাল লাগিছে না? আপোনাৰ সাওয়ার ছোট কয়জন আছিলে? 4জন। স্কুলত যায় না নাযায়? যায় আছে না? আৰু বুঢ়াটো কি কাম কৰে? फंसे सोंनानै लाबावगोन। এইটো गावखार नाम কি আছিলে? राङिजरा ना? तो फारास
फारासे ना फारास নহয় হয় राङि जरा फारासे ना दायो जोङो नैबे ब्रादारनोबो गांसे होलांगोन माखासे सुइटारफ्राखौहाय गोजां बोथोरनि नामैहाय माने नै दायो बैयाव लांनायाव एसे थोयि जानायलाय नैबेखौहाय बेयाव लाबोनाय जादों दा नोंथांमोना नायनानै लादो नाम तो गामी तो कि गाँव तो की नाम आसले यार गावेटो किबा रांगीजरा फरेस्ट विलेज रांगीजरा फरेस्ट विलेज ना আপনার বুড়ি তো ক'ত আছে এতিয়া এটা কামত গ'ল না दायो जोङो नैबे आमगुरि बिसिडिसिनि सिङाव थानाय नैबे बालागारि दक्षिण बालागारि होननांगौ जाहैबाय बेखौ ने औ दक्षिण आमगुरि बालागारि दा जोङो बे मोनसे न'खराव दंफैयो बिराद दुखुथिया बेस्रा बे न'खरा गोदोनिफ्रायनो आङो लोगो मोनबोनाय आरो जाय न'खरनि मानसि नोंथांमोना नायनानै लादो नै माने बिनि हौवाया बेवहाय नोंथांमोना खबर लानो हागोन दा नोंथांमोनानो नुखाबाय नायनानै लादो माने ओरैबायदि दुखुथिया खस्थ' आरोना आङो जों गोरलैनिफ्रायनो लोगो मोनबोनाय मानसि दा बिनि हौवाया गैया अबावबा माने खामला मावहैदों होननानै खोनादों दा नोंथांमोनाबो नायनानै लादो माने फिसा फिसौ गैया आरोना जोनोमनिफ्राय हाबा जानायनिफ्राय दिनैसिम फिसा फिसौनि महर मोनाखै आरो हौवा हिन्जाव बेफोरबायदि मावलायना जानानै दा बुरै बोराय अबस्थायाव फैबाय नोंथांमोनाबो फैनानै अननायजों सोरबाफोर अनसुंथाइ होनो गोसो दंब्ला नोंथांमोनाबो फैनानै होफैनो हागोन आरो बियो गुबुन जाथि नङा दै जोंनिनो बर' जाथि नोंथांमोनाबो अननायजों सोरबाफोर अनसुंथाइ होनो गोसो दङब्ला जि हायो थाइसे थाइनै नोंथांमोनाबो खबर लानानै होफैनो हागोन स' बिथांनि न'आ नैबेनो नोंथांमोना नायनानै लादो माबायदि सिस्टेमै आरोना नै बेफोरबायदि न'आवबो जोंनि बर' हारिनि थासारिया दासिमावबो दङ आरोना नोंथांमोना नायनानै लादो आरो गंसे दंबावो नैबे आं दा खेबनाया ओंखाम संग्रा आरो बिनि मेन थाग्राखौ आङो देखायबावगोन नै नोंथांमोना नायनानै लादो बिनि मेन थाग्रा जायगाया नैबेनो आरोना नै बेफोरावनो संनानै जायो लेस्राफोर दा नोंथांमोनाबो अननायजों सोरबाफोर माने अनसुंथाइ होयोब्ला फैनो हागोन आरोना स' थेंक इउ जोङो दायो नैबे जोंनि आमाइ गार' बे हाज'वारि बिथां बेनोबो जोङो गांसे माने गस्ला सुइटार होलांनो सानदों दा नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना बेखौबो नायनानै लादो बेयो जोंनि आमाइ गार' मा टाइटेलमोनलाय हाज'वारि आमाइ गार' हाज'वारि दा बिथांनो जोङो आङोथ' अराय सम बेखौ नुयो माने लान्थि गस्लानो दंना गैया बेस्रा दा दिनै जोङो मोनसे बेनो गस्ला सुइटार होनाय जाबाय नै दा गोसोआव माबायदि मोनदों बेखौ मोननानै आमाय गोसोआव माबायदि मोनदों मोजां मोनदों दा मोजां मोनदों दा दे ओमफ्राय आनैया मैथो थांदों आनैया ओरैया न'नि थांदों हा सोरनाव थांखो न'लिनो दे गोजोननाय थाबाय औ दे दा बिथाङा माने ओरैबायदि केपासिटि आरोना